खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। जालबारिनि भाङारपार बाजाराव बिटिसि माइनरिटि फरायसा आफादनि सांग्रांथि मेल। बासबारियाव बिटिसि सरकारनि दारिमिनारि जौगानायनि सांग्रांथि हाबाफारि। आसाम मेघालय सिमनायाव दुंहाव थासारि गरफाङायाव हाग्रा बिफाननि मावफारियाफोरखौ गाग्लोबदों। दिकलथारां साहा बागानाव सिनायमोनि दुथांफोरा नाइट गार्डफोरनि सायाव गुलि गावदों। हा गिसिखानायनि जाहोनाव केदारनाथ जात्राखौ दोनथ'नाय जाबाय। आसाम सरकारा नन एफिलिएटेड प्राइभेट स्कुलनि फरायसाफोरखौ HSLC रेजिस्ट्रेशन खालामनो गनायथि होबाय। काजिरङायाव माद' मैसोनि सह' बोखांदों। गौरव गगৈनि सायाव CBI नङाब्ला NIA नायबिजिरगोन बुंदों हिमन्त। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। सालबारि महकुमानि सिङाव थानाय भाङारपार बाजाराव दुलाराय बिटिसि माइनरिटि फरायसा आफाद सुंद'यै ABMSनि सालबारि जिल्ला आफादनि बानजायनायाव खुंनाय मोनसे सांग्रांथि मेलाव रायजोआव सोलिबाय थानाय बेदखल खालामनायनि हेंथायै रागा जोंदों आफादनि आफादगिरि टाइसन हुसेन लोगोसे गुबुन दैदेनगिरिफ्रा। गाहायालासेनि बिबुंथियाव ABMSनि आफादगिरि टाइसन हुसेना आसाम सरकार आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गुबुन रोखोमै गोख्रोङै सोंखारिनानै बेदखल खालामनायखौ बन्द खालामनो दाबि खालामदों सरकारखौ। टाइसन हुसेना गावनि बिबुंथियाव बुंदोंदि माइनरिटि मुसलमानफोरखौ बेदखल खालामनाय हाबाफारिखौ सुबुङारि नङै आरो संबिधाननि बेरेखा खामानि मावदों होननानै बुङो। रायजोआव बेदखल खालामजानाय सुबुंफोरा राजखान्थि फान्दायनायाव बोलि जानांदों। आसामनि हा गैजायै सुबुंनो हा थानायनि राहा खालामनानै होनायनि बेरेखायै सरकारा संबिजिरनि बेरेखायै बेदखल खालामदों। बेदखल खालामजानाय सुबुंफोरा 1971 मायथाइनि बिथा बोसोरनि सिगांनि। बेदखल खालामनायनि हेंथायै ABMS सोमावसारनाया सोलिबाय थागोन होननानै रोखा खालामनानै होयो टाइसन हुसेना। बे मेलाव दुलाराय बिटिसि माइनरिटि फरायसा आफादनि मिरु दैदेनगिरि फारियै जाइदुल हक, आइनाल हक, रफिकुल इस्लाम सेलिम, जाकिर हुसेन, आब्दुल सामाद, सालिम उद्दिन लोगोसे गोबां मिरु आरो जिल्ला थाखोनि दैदेनगिरिफ्रा मेलाव बाहागो लादोंमोन। बे मेलाव मजामिल हकखौ आफादगिरि आरो सासिबुल इस्लामखौ नेहाथारि महरै लानानै गासै सा 30 सोद्रोमाजों दुलाराय बिटिसि माइनरिटि फरायसा आफादखौ गोदानै दानायजों लोगोसेनो गोदानै दाजानाय आफादनि समायखिरा लानाय हाबाफारिबो खुंनाय जायो। बिटिसि सोरखारनि बानजायनायाव आरो फालांगि बिफाननि सिङाव NRDS मेनेजमेन्ट प्राइभेट लिमिटेडनि बानजायनायाव दिनै सालबारि महकुमानि सिङाव थानाय बासबारि हायुङारि मानास हाग्रामानि फ्लरिकान कटेजआव सानसेनि हाबाफारिजों दारिमिनारि जौगानाय हाबाफारिनि सांग्रांथि मेल खुंनाय जायो। दारिमिननि फारसे गोसो गुदुं गोबां अनजिमानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बाहागो लानाय सांग्रांथि मेलाव गुबै आयदानि सायाव आखा-फाखा सुबुं महरै बिबुंथि लाखियो NRDS ग्रुप अफ इन्स्टिटिउसननि गाहाय नेहाथारि देरहासार नार्जारिया। मेलाव NRDS ग्रुप अफ इन्स्टिटिउसननि लोगो सामलायगिरि सान्तिब्रत सिंह चौधुरी, मानासिब साफारि गौथुमनि नेहाथारि बुबुल नाथ, मुंदांखा समाज सिबियारि नारायण बसुमतारियाबो गुबै आयदानि सायाव बिबुंथि लाखियो। सोलिबाय थानाय आसाम मेघालय सिमायारि बेले-बेजे आरो दान्थे बिदान्थेया मोनसे गोदान महर लादों। आसाम मेघालय सिमानि साखाथियाव थानाय गरफाङा हाग्रा ओनसोलाव मेघालयनि सुबुंफोरा हाग्रा बिफाननि मावफारियाफोरखौ गाग्लोबनायनि उनाव आसाम मेघालय सिमायारि दान्थे बिदान्थेया मोनसे गोदान महर लादों। मिथिनो हानाय बायदिब्ला गरफाङायाव दिनै मेघालयनि दुथांफोरनि गाग्लोबनायाव आसामनि हाग्रा बिफाननि अफिसारजों लोगोसे गोबां सा मावफारियाफोरा जखम जायो। बबेखानि लख्रा रेन्जनि रेन्जार संगीता सिंहजों लोगोसेनो गोबां सा मावफारियाया जखम जायो होननानै खौरां मोनदों। आसामनि हाग्रा बिफाननि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला
आसामनि हायाव मेघालयनि माखासे सुबुंफ्रा मेल खुंनायखौ होबथानो थाखाय लख्रा फरेस्ट रेन्जनिफ्राय मोनसे हानजाया बै थावनियाव थांनानै होबथानो नाजाहैनाय समावनो बे गाग्लोबनाय जाथाया जायो। बे मेलाव खासि हिल्स अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि चिफजों लोगोसे जायगानि दैदेनगिरिफोर आरो रायजोफोर दङमोन। बे मेलखौ खुंनो थाखाय आसामनिफ्राय जेबो रोखोमनि गनायथि होनाय जायाखैमोन। बे जाथायनि उनाव आसामनि हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा नरेश्वर टिमुं मुंनि मेघालयनि सासे सुबुंखौ हमनानै लख्रा हाग्रा मावख'आव लाबोयो आरो सोंनाय फिननाय खालामो। तिनिसुकिया जिल्लानि सिङाव थानाय दुमदुमा दिगलथारां साहा बागानाव मोनानि समाव गुलि गावनाय जाथाया ओनसोल नाङै सोमखिखांहोदों। बे जाथायजों गोथां साहा बिलाइ खावनायाव लोब्बा थानाय हाथियार दैग्रा दुथां हानजाफोरनि बांलांनायनि खैफोदनि सायाव जिंगा सिदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला मंगलबार हर गेजेराव सिनाय मोनै दुथांफोरनि हानजाया साहा बागानाव थानाय नाइट गार्डफोरनि सायाव हरखाबै गुलि गावदोंमोन। बबेखानि बे जाथायाव जेबो रोखोमनि खहा जानायनि खौरां गैयाब्लाबो गुलि गावनायाव बागाननि गंसे गारिया खहा जादोंमोन, जायनि जाहोनाव फिन खेबसेबाव खर'सा आसामाव सोलिबाय थानाय साहा बिलाइ खावग्रा हानजाफोरजों सोमजिनाय रैखाथिनि खैफोद दिन्थिनायखौ नुदों। बे बाथ्राया थारदि दिगलथारांआ बेबादि खैफोदजों मोगा-मोगि जानांनाय मोनसेल' बागान नङा। बेजों लोगोसेनो बगजान, देयामुलि आरो रुफियावबो गोथां साहा बिलाइ खावनाय जाथायफोरा जाफ्लेयो। बे जाथायनि उनाव आसाम टि ट्राइब स्टुडेन्ट एस'सिएशनजों लोगोसेनो आसाम सा मजदुर संघ आरो सा हारिनि थान्दै गुबुन हानजाफोरा तिनिसुकिया जिल्ला कमिशनार आरो पुलिस सामलायगिरिनो गांसे गोसोखां बिलाइ गथायो। गोसोखां बिलाइयाव गुलि गावनायनि सायाव मोजाङै नायबिजिरनो आरो ओनसोलाव गोथां साहा बिलाइ खावनायखौ फोजोबनो थाबैनो गोख्रों राहा लानो खावलायनाय दंमोन। आथिखालाव पुलिसआ बे जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादोंब्लाबो गुलि गावनाय जाथायाव सोमोन्दो थानाय दायनिगिरिफोरखौ रावखौबो दासिमबो खानो हाथ'वाखै। उत्तराखंड रायजोनि रुद्रप्रयाग जिल्लायाव थानाय मुनखाथियानि साखाथियाव बुधबारखालि हिमालय थानसालिसिम थांग्रा गोलाव हान्थिग्रा लामायाव हा गिसिखानायजों गोबां खहा जादों। रुद्रप्रयाग पुलिस सामलायगिरि अक्षय प्रहलाद खन्डेनि बायदिब्ला बे हा गिसिखानायाव मुनखाथिया आरो गौरीकुंडनि गेजेराव थानाय 50 एबा 70 मिटारसो लामाया सिलिंखार जालांबाय। बेनि फिथाइ महरै सिलिंखार जानानै थानाय लामाफोरखौ आबुङै फोसाबनो थाखाय खमैबो साननै सानथामसो लानो हागौ होननानै बिबानगिरिफ्रा रिपर्टआव फोरमायदों। हान्थिग्रा लामाया हरखाबै बन्द जानायनि जाहोनाव गौरीकुंडआव गासै सा 2500सो सिबियारिफ्रा थाबथानानै थानांदों। बेराफारसेथिं सिबियारिफ्रा बेबायदि थासारिजों मोगा-मोगि जानांनाय समावनो स्टेट डिजास्टार रेसपन्स फोर्स आरो नेशनेल डिजास्टार रेसपन्स फोर्सनि हानजाफ्रा गुबुन हाग्रा लामानि गेजेरजों नांथानाय सुबुंफोरखौ रैखाथि होनानै सनप्रयागसिम लासै-लासै दैथायहरगासिनो दङ। एसपि कान्डेआ बे समाव गोबाङैनो खहा जानाय लामाजों सिबियारिफ्रा थाङालासेनो गुबुन ओनसोलाव थानाय धोरोमारि थावनिफोराव थांनो खावलायनायखौबो नुनो मोनदों। मख'नो गोनांदि लामानि थाथायनि आपडेटनि बागै रुद्रप्रयाग पुलिसनि समाजारि बिजों चेनेलनि गेजेरजों फोसावनाय जागोन आरो रैखाथि बोसोनफोरखौ मानिनो थाखाय गोख्रों बोसोन होदों। आसाम सोरखारा नन एफिलिएटेड प्राइभेट स्कुलनि फरायसाफोरखौ HSLC रेजिस्ट्रेशन खालामनो गनायथि होबाय। आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्ड सुंद'यै ASSEB जों सोमोन्दो गैयै आरो गनायथि गैयै बेसरकारि फरायसालिफोर एबा नन एफिलिएटेड स्कुलफोरनि फरायसाफोरखौ सोरखारि फरायसालिफोराव रेजिस्टार खालामनो गनायथि होबाय। मख'नो गोनांदि हाई स्कुल लिभिं सार्टिफिकेट एबा मेट्रिक आनजाद होनो गोनां फरायसाफोरनि थाखाय माखासे सार्तआव बे बिथांखिखौ लानाय जादों। बे बाथ्राखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि सिगाङाव आसाम सोरखारनि एडभकेट जेनेरेलआ फोसावदों। एडभकेट जेनेरेलआ बुंदों दि गनायथि गैयै सोरखारि नङि फरायसालिफोराव मुं थिसननाय फरायसाफोरखौ सोरखारि फरायसालिफोराव थाखो 9 नि थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनो गनायथि होनाय जागोन, जाहाथे HSLC रेजिस्ट्रेशननि थाखाय गनायजाथाव जानो हायो। नाथाय एप्लाइ खालामनो थाखाय माखासे कन्डिशनफोर दं।
फरायसाफोरा गावनि गोसो जानाय सोरखारि फरायसालियाव रेगुलार फरायसा महरै मुं थिसननांगोन। गनायथि गैयि बेसरकारि फरायसालिनिफ्राय ट्रेन्सफार खालामनायावल' रेगुलार एटेन्डेन्स आरो एकाडेमिक कमप्लियेन्सनि थाखाय थोजासे जानाय नङा। मख'जाथावदि रायजो सोरखारा बै फरायसाफोरनि रेजिस्ट्रेसनखौ बन्द' खालामनो बिथोनबो फोसावदों, जाय फरायसाफोरा HSLC आनजादनि थाखाय गनायथि गैयि बेसरकारि फरायसालिफोराव मुं थिसनदों। आथिखालनि नेमखान्थि बायदिब्ला जाय फरायसाफोरा बबेबा गनायथि होजानाय फसंथानाव थाखो 9आव मुं थिसनाखै बिसोरो HSLC आनजादाव जिरायनो हानाय नङा। आसामनि मुंदांखा काजिरङा नेशनेल पार्कआव मा 6 हाग्रानि मैसोनि सह बोखांनो हादों। काजिरङा नेशनेल पार्कनि कोहरा रेन्जनि बेन्दोंआव थानाय मना बिलोआव बोखांनो हादों मा 6 हाग्रानि मैसोनि सह। दिनै बोखांदों मा 6 हाग्रानि मैसोनि गोथै सह। मना टेंगि एन्टि पचिं केम्पनिफ्राय पेट्रलिंआव थांनाय हाग्रा रैखाथि जवानफोरा मना बिलोआव थैनानै थानाय मा 6 हाग्रानि मैसोखौ मोनहैयो। हाग्रा बिफाननि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मा 6 मैसोफोरनि गेजेराव 4आ गाय आरो 2आ हालुवा। रिपर्ट बायदिब्ला काजिरङायाव हरखाब मा 6 मैसो थैनायखौ नायबिजिरनो आरो पस्ट मर्टेम आनजाद खालामनो थाखाय मोनसे कमिटि दानाय जायो। बबेखानि हाग्रानि मैसोफोरा सारन्थाइ गावनायनि जुनै थैनो हागौ होननानै पस्ट मर्टेम आनजाद आरो सरासनस्रा नायबिजिरनायाव सोराङाव फैदों। मैसोफोरनि सह'आव जेबो रोखोमनि जखम जानाय आरो बिस मोनजानायनिबो जाहोन मोननाय जायाखै होननानै हाग्रा बिफाननि सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि मैसोफोरा हरखाब थैनायनि जाहोन रोखा खालामनो थाखाय बिगियानारि बिजिरनायनि थाखाय सेम्पोल बुथुमनाय जादों। गेदेर खैफोदाव गोग्लैनो हागौ आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि आरो MP गौरब गगৈ। गौरब गगैनि सायाव CBI नङाब्ला NIA आ नायबिजिरगोन। बे गेदेर बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै गौरब गगैआ पाकिस्तान लिंकनि सायाव गोख्रोंसिन जादों आरो गावनि बिजाथाइ फोरमायदों। गौरब गगैनि पाकिस्तान लिंकनि सायाव CBI नङाब्ला NIA आ नायबिजिरगोन होननानै खौरांगिरि मेलाव रोखायै फोसावदों गिबि मन्थ्रिया। बेखौबो मख'नो नांगोनदि बावैसो सान सिगां गौरब गगैआ लकसभायाव पाकिस्तानखौ मदद खालामनानै भारतनि हेंथायै सोंथि दैखांदों आरो भारतारि रौनियानि सायाव सन्देह खालामदों। गौरब गगैनि थाखाय दिनै आंबो लाजिनाय मोनदों आरो आसामनि गासैबो सुबुङानो लाजिनांदों होननानैबो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोख्रों रावजों बुङो। रिपर्ट बादिब्ला दानानै होजानाय SIT आ 10 सेप्तेम्बरनि गेजेराव गौरब गगैनि पाकिस्तान लिंकनि सायाव नायबिजिरनायखौ फोजोबगोन। बेनि उनाव 11-12 सेप्तेम्बराव SIT आ गावनि रिपर्टखौ दाखिल खालामगोन आरो बे रिपर्टखौ 15 सेप्तेम्बरनि सिगां आसाम केबिनेटआव दाखिल खालामनाय जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।